गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। भारतखौ फेजेनना अस्ट्रेलिया आईसीसी क्रिकेट वर्ल्ड कप चेम्पियन। आईसीसी वर्ल्ड कपनि फाइनालाव भारतआ अस्ट्रेलियानि आखायाव जेनबाय। मैया जालांनाय आहमेदाबादनि नरेन्द्र मदि स्टेडियामाव क्रिकेट बुहुम कापनि फाइनालाव भारतनि क्रिकेट हानजाया गिबि बेटिं खालामना 50 अभाराव 240 रान बुनानै अस्ट्रेलियानो 240 नि टार्गेट होयो। अस्ट्रेलियानि हानजाया नैथि बेटिं खालामना 43 अभारावनो देरहानो हायो। भारतनि क्रिकेट हानजाया जेननाया हादरनि क्रिकेट अनसायारिफोरनि गोसोआव हाजासे दुखु मोनहोदों। थांनाय गोलाव 20 बोसोर सिगां 2003 मायथाइयावबो अस्ट्रेलियाजों खोला आफ्रिकायाव भारतनि क्रिकेट हानजाया फाइनालाव जेनदोंमोन। दादगारि दालेसेप्सनि बानजायनायाव खुंफुंजानाय रुंसारि रानखो बसुमतारी गामियारि जोलुर बादायलायनाया थुंगेबाय। बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामना रुंसारि रानखो बसुमतारीनि मुङाव खुंफुंनाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय दादगारि दालेसा दुलाराय बर' फरायसा आफादनि गामियारि जोलुर बादायलायनाया बोहैथि दाननि 2 नभेम्बर खालारनिफ्राय जागायनानै दिनै गाहामै गाहाम जोबलांबाय। दादगारि दालेसा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय 2 नं खाग्राबारि गेलेग्रा फोथाराव खुंजानाय बे जोलुर बादायलायनायाव गोबां ओनसोलनि गामिफ्रा बाहागो लादोंब्लाबो जोबनाय खोन्दोसिम सौफैनो हायो। 1 नं धोरोमपुर आरो 1 नं खाग्राबारि गामिया लोगोसे बे मोननै गामिनि नारा-नाथा नाजालायनायनि गेजेरजों 1 नं खाग्राबारि गामिया देरहासार जानो हायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बाहागो लायो 37 नं सिडली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारी, एम रन्जित बसुमतारी, आसाम जोलुर गौथुमनि गाहाय नेहाथारि डक्टर संग्राम ब्रह्मजों लोगोसे चिरां जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि 14 नं चिरां दर ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिद्या मुसाहारि आरो ओनसोलनि बायदि बायदि दोलो आफादनि बिबानगिरि बिथांमोना बाहागो लायो। बिपिएफनि सायाव गोख्रों अजर बिटिआर डेपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारीनि। बिपिएफआ सोरखाराव थानाय समाव मोनसेबो मोजां बिथांखि लानानै खामानि मावनो हायासै। बिटिआरआव बिटिआर सोरखारासो गोबां बिथांखि लानानै खामानि मावगासिनो बुंदों गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। उदालगुरि जिल्लानि सिङाव उदालगुरि बिधानसभा कालिंदुवार बिटिआर समस्तिनि पुब फानेरियाव आरो फानेरि बागानाव मोननै कमिउनिटि टयलेट बेखेवना होयो गबिन्द चन्द्र बसुमतारीया। हाबाफारियाव बाहागो लायो कालिंदुवार समस्ति TCLCC मासिगिरि बुद्धिराम बर', इउपिपिएलनि गोख्रों मावथि अमर दैमारि, लोगोसे बोरुला पिस्टिसनि मासिगिरि आलमा बसुमतारी बिथांमोना। रायजो सोरखारनि बिथोन बायदियै बुरासारा बिसिडिसिआबो हारिमुआरि जांख्रिथायमा हाबाफारिखौ खुंफुंबाय। रायजो सोरखारनि बिथोन बायदियै गुबुन गुबुन बिसिडिसिफोरजों लोगोसे बुरासारा बिसिडिसिआबो दिनै हारिमुआरि जांख्रिथायमा हाबाफारिखौ खुंफुंबाय। मेथाइ रोजाबनाय बायदि हारिमुआरि मोसानाय जेरै बर'नि बागुरुम्बा, सान्थालि राभा बायदि हारियारि मोसानाय, मेथाइ रोजाबनाय बादायलायनायनि गेजेरजों समायना रमायनायै बे हाबाफारिया खुंफुंजायो। डक्टर सानसोरां बसुमतारीखौ रायजो राजाफ्रा गाजा गोमजायै बरायदों। डक्टर अफ फिलसफी PhD डिग्रीखौ आवग्रिनो हानाय सानसोरां बसुमतारीखौ रंजा बाजा बरायदों गामिनि रायजो राजाफ्रा। सानसोरां बसुमतारीया गावनि गोब्राब नाजानायजों बटानि बिफानाव डक्टर अफ फिलसफी PhD डिग्रीखौ आवग्रिनो हाबाय। क'क्राझार सोहोरजों नांजाबनानै थानाय रमानपारा गामिनि रुंसारि जोंबाव बसुमतारी आरो आन्दालि बसुमतारीनि अनजालु फिसाज्ला सानसोरां बसुमतारीया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बटानि बिफाननिफ्राय PhD डिग्रीखौ मोनफुंनो हानाया गावनि नखर आरो गामिनि रायजो राजाफोरनो जोबनो गैयै गोजोननायजों लोगोसे रंजाखांनाय लाबोनानै होफैदों। बे गोजोनग्लायनाय आरो रंजानायजों रमानपारा गामिनि रायजो राजाफ्रा रंजा बाजायै डक्टर सानसोरां बसुमतारीजों लोगोसे जोनोमगिरि अनसुलि बिमाखौबो गामिनि लामा लामा बरायनानै लांनायजों लोगोसे रमानपारा गुदि फरायसालियाव थानाय फोथाराव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों मान बावनानै बरायदों। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय।